हेलो लोगोफोर गुड मर्निं दिनैनि टपिकआ जाहैगोन बिटिआरनि CEM थांनाय हर नङा दाखालिनि मोनायाव जोंनि बर' सेंग्राफोर बिथांमोना क'क्राझार टाउनाव मोनसे रुमाव बेलासि टाइमाव बिथांमोना गय जानो ना मानोबा थाखाय एसे माबा ओंखारबोदोंमोन बेरायनो नाथाय बावहाय मा खालामदों मैया मिडियायाव नुदों आं बिटिआरनि CEM नोंथाङा मोनसे खोथा होनदोंमोन जे जों बिटिआर एकर्डआव सोरबा पुलिसा गाज्रिब्ला जों बर' रायजो राजाया मोजां मोनाब्ला जों बर'फोरनि थाखाय मोजां खामानि मावाबा बेखौ जोङो ट्रान्सफार खालामनो हायो CM बोरो नोंनि ट्रान्सफार खालामनो हानाया नोंनि बिटिआरआव सासे दिनैहाय गथ'फोरा दिनैहाय कलेजाव फरायफुनाय स्टुडेन्ट बिथांमोनखौ दिनै मानो एफाराब गाज्रि टर्चार खालामदों मा हिसाबाव मानो नों दिनैहाय एफाराब गिदिर लेक्सार होना बुंनाया सोलिनाय नङा नोंनि बे जोंनि बे बिटिआरआव मोनथिबाय नोंथाङा 5 बोसोरनि CEM 12 बोसोरनि नङा नोङो दिनै सासे पुलिस डिपार्टमेन्टआ 20-25 बोसोरनि थाखाय बिसोरो नोंसोरो दिनै 5 बोसोरनिल' बिसोरखौ जेबो खालामनो हाया नोङो दिनैहाय जों बर' स्टुडेन्ट गथ'फोरखौ नोंसोर मा लाइनाव लाना थांनो नागिरबाय थादों मानो टर्चार खालामबाय थादों नोंसोरो बिसोरखौ मानो मेन्टेलि टर्चार होबाय थादों नोंसोरो दिनैहाय जाखिनि गथ'फोरा फरायदों बिथांमोना दिनै फरायफुनाय गथ'फोर दिनै बिथांमोनखौ नोंसोरो CEM मोना दिनैहाय बिटिआरनि CEM नोंथांमोना मोजां बोसोन होनांगौमोन नोंथांमोना मोजां बोसोन होनो नागारै गाज्रि बोसोनसो होनो नागिरबाय थादों नोंसोरो नोंथांमोननि बे गाज्रि बोसोना सोलिनाय नङा 5 बोसोरल' नोङो मोनथिबाय 5 बोसोरनि उनाव नोंसोरखौ मा खालामगोन बिसोर सेंग्राफ्रानो दिनै नोंसोरखौ फज'जोबनानै दोनगोन आरो नोंसोरो जिरायखानांगौबो आरो जिरायना थानांखागोनबो नोंसोरनि बे गथ'फोरखौ मेन्टेलि टर्चार होबाय थानाया सलिया दिनैहाय क'क्राझार टाउनावहाय दाखालि मोनायाव लैहोरखौ आं बुंबाय थानाय जादों बिथांनि लोगो ओरैबायदि टर्चार होदों बिखुङाव दिनै आघात जाजोबनाय आथिङाव दिनै आघात जाजोबदों बेफोरनि ट्रिटमेन्टखौ सोर होगोन CEM फेरेंगा ना गबिन्द नोंसोर साथामा होनो हाया नोंसोर साथामा दिनै बुंदोंमोन बिटिआरआव जोङो दिनै सोरबा सासे टफि गोजा गानग्राया जुदि गाज्रिब्ला बेखौ जों ट्रान्सफार खालामनो हानायनि पावारा दङ होननानै बोरो मानो खालामनो हायाखै खालामदो दाना क'क्राझाराव दिनै एथ'राब दिनै गथ'फोरखौ बुगासिनो दं कलेजाव फरायफुनाय स्टुडेन्टफोरखौ बुगासिनो दं मानो मेन्टेलि टर्चार होबाय थादों बिसोरखौ मानो दिनै बेलासि टाइमाव 5टासोआव 4टासोआव ओंखारनायाव मोनसे खोथा सोंनो मोना दिनै पुलिसफोरनाव जोंनो माबा मोनसे मानो लाखिदोंमोन सार जोंखौ मानोबा नांगौमोन सार बिदि कुइसन खालामनो मोना बिदि सोंब्लानो जोङो दादागिरि खोन्थादों सोरो होननानै बुबावो होनबा सोर दादागिरि खालामदों दिनैहाय दिनै CEMआ बिराद गिदिर खोथा होनबाय थादोंमोन नोंनि बे गिदिर खोथा होनना बुंनाय बेफोरो सलिया जानाय नङा नोंसोरखौ जोङो बिटिआरनि रायजो राजाया नोंथांमोनखौ 5 बोसोरनि थाखाय CEM बानायदों साफा MCLA बानायदों नाथाय नोंसोरखौ 5 बोसोरनि उनावहाय बै सेंग्राफ्रानो नोंसोरखौ जिरायहोजोबनानै दोनगोन ओंखायनो नोंथांमोना दिनैनि बे बिटिआर सालायनायाव फैलार गासैबो गेजेन जादों आं दिनैहाय बेखिनि खोथाखौ रोखा बुंगोन दिनै CEMआबो बुंदों माने मोनसे मिटिङाव आं देरहासार इस्लारि बिथांनि चेनेलावबो दिनै बिथाङा खोन्थादों आं दिनै आरो बुंफिनबावदों CEM नोंथांखौ नों दिनैहाय जों बिटिआरआव बिराद गोजोन सान्थि सुक्ति फैदों होननानै बुंदों नंगौ सान्थि फैदों गोजोन फैदों मोनसेबो दल संगठन हाथियार हमग्रा आफाद गैला जोब्बाय बै समाव हमदोंमोन जोब्बाय खिन्थु दिनै स्टेटआवहाय आलफाफोर दङ दिनै मानो बिसोरनि सायाव मानो जेबो खालामनो हाया एसामिस स्टुडेन्टफोरनि सायाव दिनैहाय मानो खालामनो हायाखै दिनै टफि गोजाया होनबा नायदो नों बर'खौ दिनैहाय इनडाइरेक्टलि माबायदि नासयदों होनबा जोंनि गथ'फ्रा दिनै बै सेंग्राफ्रा दाजाथों इसोरनि अननायाव बिथांमोननि मेन्टेलिया माबायदि टर्चार मोननानै दङ
बेफोरबायदि खस्थ' मोनजो ओरैबायदि खस्थ' मोननानै दं बिसोरसो मिथिगौ नों दिनै बेफोरनि खोथाखौ जेबो साना नोङो दिनै माखासे सानै गथ' इनकाउन्टार फेक इनकाउन्टार खालामदों बे सानै गथ'आ दिनैथ' बिसोरथ' एक्स गोजासोमोन नाथाय बिसोरखौ दिनै गुबुन आफादनि होननानै फेक इनकाउन्टार खालामजोबदों दिनै CMआ दिनै मा खालामना दं बेफोरखौ मा खालामदों दिनैहाय गथ'फोर स्टुडेन्टफोरा दिनैहाय होसिख्रावनायावसो दिनैहाय जेबो खालामनो हायाखै नङाब्ला आंखौबो फेक इनकाउन्टार खालामहोयो नोङो मिथिबाय CM नोंनि खोथाया मोजाङै खोथाखौ बुं नों 5 बोसोरल' बारा गोबाव सालायनो मोननाय नङा थ' नोङो दिनैहाय ओरैबायदि गिदिर गिदिर खोथा होनबाय थादोंमोन नोङो बेखिनि गिदिर खोथाखौ नों मोजां फुरा खालामनो नाजा आरो हानायमानि ट्रान्सफार खालामनोखौ नाजा दिनै दाखालिनि सेंग्राफोरा दिनै बिसोरो मा आफाद दिनै मा जेबो बुजि रोङा अनलि बिथांमोना मिथिगौ लेखा फरायनायखौल' रोंगौ बिसोरो दिनै बिसोरनि ब्रेनाव माखौ सोनांगौ दिनै नोंथांमोना दिनै बिसोरखौ बोसोनसो होनांगौ बै सेंग्राफोरखौ बोसोन होनो नागारै नोंथांमोना दुनियानि लेथ्रा माबासो सोनो नाजाबाय थादों नोंसोरो जाय पुलिस प्रखाखना दिनैहाय गाज्रि होननानै बुंदों बेखौ ट्रान्सफार खालामनो हागोन होननानै बुंदोंमोन बेफोरखौ फुरा खालामनो नाजा नोंसोरो दिनैसिमबो नोंसोरो फुरा खालामनो नाजायाखै स' लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार खालामनानै हो CMनिसिम सहैनायनि थाखाय गोजोन्थों।